दिनै जिहेतु बाय इलेक्शननि दिनै भटदान जाबाय आरो बे सेन्टाराव आंनि सेन्टार जिहेतुके आङो गिबियावनो बेहाय भटखौ होनाय जाबाय आरो जोबोद गोजोननाय मोन्दों खारन बे उपनिर्बाचनाव रायजो राजाफ्रा सरकारजोंनो थानानै जौगानायनि खामानिखौ मावनो नागिरदों आरो बयबो मिथिगौ जे स्टेटआवबो आरो काउन्सिलावबो जिहेतुके जोंनिनो सरकार दङ गतिके बेवहाय कोनो मोनसे डाउट गैया जे रायजो राजाफ्रा सोरनो होगोन सोरनो होआ बिथांमोना सरकारजोंनो थागोन आरो आङो मित्र जथनि जिहेतुके केन्डिडेट बिथांमोना आंनो भटखौ होगोन आरो बेराफारसे बे बाय इलेक्शनाव आं स्पेसियेलि थेंक्स होनो नागिरदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथां आरो लोगोसेयैनो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां आरो लोगोसेयैनो आसामनि रायजो बिजेपिनि जाय चेयारमेन भबेश कलिता बिथांजों लोगोसेयै जोंनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना बे बाय इलेक्शनखौ देरहानांगौनि सार्थाव गोबां खामानि मावदों बेनिखायनो आं सानो दिनैनि दिनाव बे माने रायजो राजाफोरनि गोसोनि साननाय हनाय आरो बिथांमोननि जे मोनसे उतफुल्लित एबा रंजानाय गोसोजों दिनै भट होनो फैदों लाइन खालायदों बेवहाय जे जों देरहागोन बे 100% दिनै बे फुंबिलि समाव आरो दिनै जे जोङो मुल्यबान गाव गावनि भटखौ जों प्रदान खालामनानै आंखौ देरहाहोनायनि सार्थाव रायजोफ्रा दिनै लैहोर लैहोर फैदों बेनिखायनो बिथांमोननिसिम जोबोद गोसो गोरबोनिफ्राय आं गोजोननाय जासिहरदों आरो इयुन समाव रायजो राजाफ्रा जाहाथे मोजाङै थानानै जों खौसेयै थानानै खामानिखौ जों मावनो हायो आंनि थांखिया बेनो जे मित्र जथनि सासे बिजाथि जानानै देरहाखांनायनि इयुनाव आङो बे 28 नम्बर समस्थियाव थानाय गुबुन गुबुन खना खनला ओनसोलाव जेराव जेरैबायदि जौगानांगौनि हाबाफारि नांगौ बेखौ मावनो थाखाय आं थियारि बेनिखायनो रायजोना आसा होदों बिथांमोना जाहाथे बिश्वासखौ लाथों फोथायनायखौ लाथों आरो दिनै जाहाथे मोजाङैनो भट होनानै गाव गावनि न'खराव मोजाङै सौहैफिनो आरो उन समाव बे ओनसोलाव शान्ति गोजोन खौसेथि जायो बेनि थाखाय रायजोफोरनिसिम देरहासार जाखांनायनि उनाव जोंनि खामानि मावनाया जागोन 28 नम्बर जोंनि गसाइगाव समस्ति हिसाबै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो होनबाय थादों जे आसामनि 126टा समस्तिफोरनि गेजेराव गोग्लैसोनाय मोनसे समस्ति होनबा गसाइगाव समस्ति गतिके बिथाङा होनदों जे आं देरहाखांनायनि लोगो लोगोनो आंजों थाफानानै बिथाङा बे 28 नम्बर समस्तिखौ जौगाहोनायनि थाखाय गावनो दायित्व लादों जे रायजो राजाफ्रा खुनु सिन्था खालामनो नाङा बिथाङा गावनो खामानिखौ मावनो लादों आरो लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो स्पेसियेलि बे 28 नम्बर समस्तिखौ बोरै जौगाहोनो हागोन बिनि थाखाय बिथाङा नोजोर बोगोन सारा बिटिआर ओनसोलखौ जौगानायजों लोगोसे स्पेसियेलि बाव मोनसे नोजोर होनो नागिरदों खारन बेहाय इंटर स्टेट बाउंडारिबो दं इंटरनेशनल बाउंडारिबो दं बे हिसाबै बाव गोबां जौगानायनि खामानिखौ मावनांगौ दंखाय बेहाय माने बिथांमोना रासिन स्ट्रेस होदों गतिके आं सानो बिथांमोननि जे साननाय हनाय बिथांमोननि बे साननाय हनायखौ लानानै आंबो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां गोग्लैसोनानै थानाय जायगाफोरखौ गुबैयै जौगाहोनायनि थाखाय आं खामानि मावगोन आरो स्पेसियेलि बेहाय लाइमोनफोर दङ जायफोरा दिनै जेबो खामानि दामानि मोनाखै बिथांमोननि थाखाय भइसफोर होगोन आङो स्कुलाव होगोन जोंनि काउन्सिलाव होगोन आरो लोगोसेयैनो दिनैहाय आबादारि बिथांमोननि सुजुग सुबिदा आरो जोंनि आइजोफोरनि जे नांगौ रोखोम सुजुग सुबिदा सरकारनिफ्राय आसनिफोर फैगोन बे मोनफ्रोमखौ मोनहोनायनि सार्थआव आङो गोसो गुदुङै खामानिखौ मावलांबाय थागोन